नै लोगोफोर BPF-नि मानसिफ्रा दांजेनबाय नै जोंनि UPPL-नि गारिखौ हा नै अन्थाइफ्रा बेसेबां गिदिर गिदिर सिङाव हाबदों बे जाबाय BPF-नि गुन्डागिरि आरोना भैरबकुन्द आउटपस्ट खाथियाव जादों बे जाथाया BPF-नि मानसिफ्रा जोंनि गारिखौ UPPL-नि गारिखौ अन्थाइ खुबैनानै सेस खालामबाय पुलिस आउटपस्टनि खाथिनिफ्रायनो जादों बे जाथाया हा सोब उन सिगां दायो बे गारिखौ थानायाव सोसिगोन आउटपस्टआव नै सिगांथिंबो जुदि ड्राइभार बे ग्लासा बायनानै ड्राइभाराव नांमोनब्लाथाय गारिया बेलथायनाय जेसेबां मानसि दंजोबोमोन थैजोबगौमोन आरो बे जाबाय BPF-नि गुन्डागिरि बे जाथाया जादों उदालगुरि 42 नं कनस्टिटुवेन्सियाव जेराव BPF-नि केन्डिडेटआ रिहन दैमारि सार बिथाङा गावनि वार्कार्सफोरखौ सामलायनो हायाखै ना गुन्डागिरि हिसाबैसो बाहायबाय थादों बेबो थाना खाथियावनो लाजिथावना हा बिराद दुर्भाग्य उननियाथ' बायजोबखादों एसे बाब्रे थानानिफ्राय 10 फुट गोजानावल' जादों बे जाथाया सब ग्लासफोर दं बेफोराव दा मोनाबाय खोमसियाव नुनो मोनला अन्थाइफ्रा नै बिराद गिदिर गिदिर अन्थाइ खाथिनिफ्राय खुबैखादों आरो एकदमबारे बे जाबाय BPF-नि गुन्डागिरि जों UPPL-आथ' सान्थि हास्थायग्रा नालाय बिसोरो मा खालामदों जों जेबो रिएक्सन खालामा बिथांमोना जेननायखौ नुखानानै बे जाथायखौ खालामजेनबाय नै सप्तासे दंबावो सप्तासेनि बारा दंबावो इलेक्सन जानो इलेक्सन खाथियाव मा खालामगोन बिथांमोना मिथिया रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ हिसाबै बे लाइफखौ आं होनाय जादों बे जाबाय BPF-नि गुन्डागिरि